हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। दिनै माने आङो भाजियाव थादों आरो ना नायनो हागोन मोनाखै आरो ना। नै लोगोफोर, बिलाइयानो गैला, एकदमबारे गोलें गोलें जाजोबदों आरो ना इनै नायनो हागोन। बिलाइ लायनो थांदों आरो ना आइमोना, नै ओंखारलायना थाबाय, मोनफैला दाबो। बिलाइ लाबोना होफैबाय आरो ना आइमोना, ओमफ्राय आं दायो बेखौ सरनो नागिरदों आरो ना, नै नायनो हागोन। बेखौ सरनोसै आङो। लोगोफोर, मोनथाम खाखांबाय आरो ना आङो, ओमफ्राय खिरखा मोननै लांबाय आरो ना आइया, नै ओमफ्राय बाबाया दिरुं जिरबाय थादों। हैग्रोनोसै आरो ना, बेखिनिखौ होलायनोसै। नै बेखिनिखौ खादोंमोन आरो ना, होबाय। नै एसे दंबावो, गाखोजोब्बायनो।